ट्रेक्टर बेलथायदों आरोना नै बेहायनो मानसि थैबाय गुमैया मा अबस्था बेलथायदों नै ओरैबादि गिदिर एक्सिडेन्ट जाखादोंना हालेवनाया नायदो नै सिगां सायगासे गोजौआव नै नैफ्रायनो दंमोन ना मानसिया नै बख'बाय मानसिया मैया जादों बे आरोना मानसिया थैबाय जायगायावनो नै लथारा नैबेनो नै हालेवदोंमोन दैज्लाङाव नै जायगायावनो दोखा आरोना जाय डाइरेक्ट थै गोबाखादों नै जोबोद दुखुनांथावना जाबायना दायो माने दैज्लां बोथोर जाहैबाय नालाय दैज्लां बोथोर माइ गायनाय समावहाय बेफोरबायदि माने ट्रेक्टरजोंहाय हालेवबाय थादोंमोन सासे मानसिया बे समावहायनो ट्रेक्टरा उल्था बेलथायनानैहाय मानसिया थैलायबाय आरोखि मा जाबावनो संसार जाखानाय मानसि सासे थैनानैहाय थांबाय उफाय गैया दुखुनांथाव बाथ्रा जायफोरनाखि दा माने ट्रेक्टरखौहाय माने आबाद फोथारावहाय हालेवो मोजाङैहाय हाखरफोरखौ नायनानैहाय हालेवबानो जाबाय जाहाथे माने खैफोदफ्रा जाया बेखौनो खावलायनाय थाबाय ट्रेक्टर सालायगिरि साफ्रोमखौबो हामबायसै बिदिबा थेंक इउसै जोबजासे भिडिअखौ नायलांदो ओरैबादि गिथावना जाखादों आरोना नै हालदों आरोना नै गोदोदोंमोन बिदि अबस्था जाबाय आरोना दुब्लिया बेनो आरोना नै गायबायमोनानो नै मोनहांबायमोन हौरै गायगासिनो आरोना हौनो बेनोमोन दुब्लिया नै बिजों गोदोदोंमोन आरोना नै फारसेजों गाहाय फारसेजों गोजौ आरोना लथारा दुखुनांथाव बाथ्रा फिसा हौवा सासे थालांबाय बिसियाबो दा रानजि आद्रि गाबै गाबैनो हुइस गैलायलायो बिसियाबो ओरैबादि दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय आरो देरसिन दुखु मा दंबावो लोगोफोर नायदों मैया बेलासिनि 6टायाव जादोंनो गोथैखौ जों दा गारफैबाय नै गौराङाव गारबाय आरोना क'क्राझाराव गौरां दैसा सेराव गारबाय आरोना सावहैबाय क'क्राझार गौराङाव गारबाय आरोना दै सेराव सावबाय आरो जों दहाय गुमैखौहाय आंनि बिगुमै असे जायोमोन आंनि हिन्जावनि बिदा देरसिनानो ट्रेक्टर सालायदोंमोन आरोना नै लथारा आग्लाबारि जाखादों आरोना नै औ नै फिदिंग्रायानो माबा हायावसायबायना डाइरेक्ट बुजाबखादों आरोना नै ट्रेक्टराबो एकदम निउथायसोमोन आरोना एकदम गोदानथाय फार्स्ट टाइम सालायनाय आरोमोन ना बे ट्रेक्टरा गोदानथायखासोमोन सप्ता खनसेयानो जायाखैमोन ट्रेक्टराबो बायनाया नै कमेन्टआव माबायदि नुयो खिथाहरदो लोगोफोर बेनोसै आरोना नोंसिना खिथानाया दसे समबाबो आग्लाबारि जाखादों गिथावना ट्रेक्टर सालायना जाबाबो बेनो आरोना लोगोफोरना कमेन्ट हरदो भिडिअखौ बाहायनो दोननाय जाबाय होमबा बाय बाय दसे समबाबो आं नोंसिनो देखायबायना बाय।